बेखौ गावलायनानै बेखौ गेलेनानै मा मोनो जेबो मोना माबा लखद मोनो नामा माबा लखद मोनो बे मबाइला मास मोनसेबो नों थाङै सिगांनो दुरुबनो बावला बे बेटा मन मेला दुबाट्टा खुलुमबाय नायगिरिफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दे बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांदोनि आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां हर आरो ना सनाफोरथ' बिराद गुसु आरो ना दामानि साननै सानथामसो ओमफ्राय गगा मोनबाय आंहा माने फुंनि सिखारनानै दै जियाबो ओरैबादि बुरजा ओंखारबाय थायोना बोराय फैबाथाय माने ओरैबादि जि ओंखारो गस्लाया गानो दोनो आंहा सुबाय था फिसा सानैनि आंनि गावनि बोरायनि ओरैबायदि आरोखि ना खामानियानो रेस्ट गैसिनासो बे फैबाथाय अबेहाय रेस्ट लानो बांसिनसो खामानिसिन जायो आरोना ओमफ्राय सासेया उन्दुदों नै सनाया ओमफ्राय गेदेरा स्कुलाव दंहैयो फरिखा जागासिनो दं नालाय ओमफ्राय बिफाया लायनो थांबाय दा ओमफ्राय सान्दुङानो दासो ओंखारहां जादों आरोना जियानो लामनोनो जायगा गैला जेरैथिंबो जि ओरैबो जेरावबो आरो फिसाजोआ दिनै हराव एकदमबारे गोबालाय खिलाय जाबाय थादों मोनायाव हराव ओमफ्रायो गोबा देरजोब्बाय बिसना सादर ब्लेंकेट अबा सुनांगौ दङ ब्लेंकेटखौ सुवासै आरोना आं दिनै सोमनानै दोनबाय जि बिसना सादर मोननै मोनथाम सोलायबाय थानाय नै सोलायो नै दसे थानानै गोबायो नै सोलायो दसे थानानै गोबायो माने जानाया पेकेटनि मेथाइ बिराद जायोना ओंखायनो गेस जादों खोमा मोनायाव दसेनो खिलाय गोबालाय खामानियानो जियानो लामजोबनो मोनबावाखै जायगाया गैयिनि थाखायनो आंहाबो नै गुजुनायसो जाबावबाय आरोना थ' मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायनोसैलाय आरोना सनाफोर मोजां मोनदोंबा अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय नायग्राफ्रा नायगोन नायिफ्रा नायाबाबो अरजाया आरोखि ना सनाफोरथ' नायलांबाय था मा देखायनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायनोसै हाय जोंना न' खाथियाव मानसिबो थैदों आरोना माने बेमाराव गोलैखाबायमोन आरो आदैया ओमफ्राय दा दिनै गोमाबाय बेसोरा माबानिया बेमार जानायाबो गोबावखासैमोन आरोना ओमफ्राय डक्टरनाव लांबाय थादोंमोन मादोंमोन ओमफ्राय माथो खालायबावनो ना मालाय बिसिमल'बा भायग'आनो थांबाय आरोना मालाय दिनै गोमाबो दासो माइ हागासिनो दं माइ रोगागासिनो दं नै बिस्रा माबानो मा होनोमोनलाय बेमार जादोंमोन नामा बै गायग्राया बिहारिफोर आरोना बैथिंजायनि ओमफ्राय दासो नै बिस्रा माइयानो माखासे आदानि गोलैजोब्बाय खोमा मोनग्लिजोब्बाय बेमाराव गोलैनायखाय हानो सोरखौबा खामला होनायावबो हाफैयासैनो ओमफ्राय नै दा गाव मोजां जानानैसो दासो नै मैयानिफ्राय एसे हानानै द्रेद रोगागासिनो दङ एथ' खस्थ' गायनायाव गायबाय ओमफ्राय जा लेट नै मालाय बिफा फिसा फैबाय नों थांला फैबाय नै फिसाजोआ हारसिं उन्दुगासिनो थावबो लामायाव थाफैबाय आं दसे बोरैबा मोनो मानसि गोमानायखायनो बोरैबा मोनदों दैजि जाबावनो बेदर गथा जासोनानै मोनायाव गथा बेदर अमा बेदर खावै जानानै मोनायाव गोबाबाय थानाया नोंना बेवाइया फन हरदोंमोन मैया ओंखाम जानो थिननाय बेवाइया मैया जोंनाव दतमानि बेवाइ फैदोंमोन आरोना गावनि लोगो ओमफ्राय आंहा बेवाइ ओंखाम जालांदो होनबाय गावहाबो बेवाइ जाफायोनो आरोना बेवाइ जालांदो आरो जालांदो होनबाय आरो बेखौ बेवाइ ओंखाम जालांदो जाबाय गावहाबो सोमोन्दो माने जेबो रोङा आरोखि ना ओरैनो जानला मानला सोमोन्दो गाबज्रिलाबायो गाजानो जानला मानला सोमोन्दो गाबज्रिलाबायोना बे जेबो सोमोन्दोखौनो दासिमबो मिथिया आरोना आं सोरखौबा बेवाइ होनदोंमोन गावहाबो बेवाइ जाफालाबायगोन जाम्बासै नाहरलाय बेवाइ लाजिदों हौवा मानसिखौनो बेवाइ होनफालाबायनाय आंहासो बेवाइ जायो गावहासो बेवाइ होनफाबाय जेबो रोङा ड्रेस खुदो ओंखाम जादो बिफाया ओंखाम संदों मालाय आंहा ओंखाम संनो गदों आरोना दिनै दाउ बेदरजों आलुजों संबाय जाखांबाय आरो जोंहा बोराय बुरि ओमफ्राय फिसाजोल'सै ओंखाम जाया फरिखाया माबायदि जाया हाजोबदों जालायबाय लागोन एक्टर बायदि थादों दिनै नै आयौ मालाय बोरै नाहरलाय हाथाया देखायलाय
Kazanan ses. बेखौ गावलायनानै बेखौ गेलेनानै मा मोनो माबा लखद मोनो नामा माबा लखद मोनो थाफ्लि सोमाव समाव मोसाहोलाय देलाय मोसाजायोबो होनलाय आबेदुखु सिदा आ होनो Kamu seneng mami ya? Baba biyo. Này. Baba. Bagurumbा मोसाहोलाय बागुरुम्बा मोसाजाया बाबा नै सासे सिखारनानै आं नोंखौ मोजां मोनो होननाय मोसाहोलाय सानो आं जेबो मिथिया हाय मा जाबावगोन रिंका जिका ए बाय नै जोंना आयै फिसायानो आयै मा जाखो मानो गाबखो इचु फै आब'जों गोदाव फिफा संनाया मोजां अरखा बेदरा खानाया नों खयबार अरो दांदुला बेनाथ' बेनोसै नै रायजोफोर सोरनि फिसाया बेबायदि कमेन्टआव खोन्थाहरनांनो सफायाव उन्दु बिदि गावलायबाय थायो हजोंबो गावलायनो थोआ बेहायबो न'आव फैबाबो गावलायनो थोआ बिदि फिसायाव मोनो बिदि फिसायाव माव नागिरना मोनबावनो आं सना बानानो हजोंबो गावलायनो थोआ न'आव फैबाबो गावलायनो थोआ बिसोरा गावलाय बोराय दे होथार बे मबाइला मास मोनसेबो नों थाङै सिगांनो गुरुबनो बावला बे बेटा मन मेला दुबट्टा नै बियो बावला बेटा मन मेला दुबट्टा 2 रुपीस में 2 लाख तुझे खालायनोसै आं बेखौ मन मेला दुबट्टा बेटा मन मेला दुबट्टा बेटा मन मेला दुबट्टा 2 रुपीस में 2 लाख